जौ लोंनानै थरख'ना नायलाय आङो रिंकिखौ नांगौनो बेनो रिंकिखौ मोनैनि आंखौ बेसे बुनो नागिरदों नै हासिमानि गारला जोब्बाय नै रिंकिखौ नांगौनो रिंकि बिजनि गारगामिनि रिंकि हौवा गोनांखा थरख'ना फाग्ला जाबाय नै आंखौ बेसे बुदों आरो मा होनदों मिथिगौ एबसुआबो आंखौ बोखानो हाया आइजोआबो आंखौ बोखानो हाया होनना बुंदों नै थरख'ना दिल्ली पुलिसनि बे लाजिनांगौ बे नै गासिबो न'खौ मोरै खालायजोबदों नै आंखौ हासिबजों बुनानै नै मोरै थै ओंखारहोजोबदों नै नाय थरख'ना माबायदि सभाबनि नै जौ लोङै रिंकिखौल' नांगौ नै मोखांखौ होथेदों नै बेलाय थरख'ना नै आंखौ नै हासिबजों बुनानै नै मोरै थै ओंखारहोजोबखो नै थरख'ना नै मोरै जोदों नाय थरख'ना नाय सार